जितु जोंनि बाथौआ बान्दोबा आरो बे बान्दोबानि ओंथियानो बेवहायनो हाबनानै दङ जे जोंनि बाथौनि जितु बुमिना बे गासै बुहुमनि दैमा दैसा बिफां लाइफां गासैखौबो बोजबनानै दिनैहाय बे मोनबा जि सृष्टि बे सृष्टिखौ बा मोनबा बे गुदिमुवा बेखौ जोंनि आफा बोराइ बाथौआनो सोरजिदों आरो बिनो जोनोम होदों। दा बे हिसाबैनो जोङो जेरैहाय बाथौखौ जोङो बान्दोबा दुमदों थिग बिदिनो जेरै जोंनि फिरफिलाखौबो जोङो मोनबा ओंथि गोनाङै बाहाय लादों। दा बेनिखायनो जों बेखिनिखौ गोसोआव लानांगोन जे जों जेब्लाबो जोंनि फिरफिलाखौ दहाय होनानै बेखौ मान होनानै जोंनि गौथुमखौ जोंनि धोरोमारि आफादखौ जों गोजौ फारसे लांबाय थानांगोन आरो जों बिनि सिङाव थानानैनो बयबो हाबा मावनांगोन बिनि नेमखान्थिफोरखौ जोङो फालिनांगोन आरो जोङो बाथौ हाबा मावनो हानाय नङा। दा बे समाव निस्मा बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम बेखौनो गुरैयै खावलायबाय जे जोङो जोंनि गौथुमखौ गोख्रोङै लांनो थाखाय बा जोंनि सिनायारिफोरखौ जोङो ज'यै लांनो थाखाय जों जेब्लाबो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो हाबा मावनांगोन। जोङो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो जों दिनै मा खामानि मावलांनो गाबोन मा खामानि मावगोन फैबाय थानाय गोलाव समाव गोलाव बोसोराव जों मा खामानि मावनो थांखि लानांगोन जों बेफोरखौ बिनि सिङाव थानानैनो बेखौनो दहाय होनानै जों हाबा मावनांगोन। थांनाय जुदि मोननै बा साननै सेथि आरो नैथि 3 दिननि सावराय जथुमाव हयथ' जोङो गासैबो थाजोबलायनो हायाखैब्लाबो जिखिनि जोङो थानानै मोननै मोनथामसो थांखि आजावबाय दा बेवहाय फंनैसो बाथ्राखौ जों बेखौनो बुंथिनो नागिरदों जे जोङो जोंनि गौथुमखौ गोजौ फारसे लांनो थाखाय आरो बे धोरोमनि माखासे आब्रुथिफोरखौ लाखिनो थाखाय बाथौ धोरोमखौ बयजोंबो अनसायजानाय खालामनो थाखाय जे जों मैयानि मोनाबिलिफोराव जोङो माखासे थांखि आजावबाय। दा बेफोरनि गेजेराव थानसालिखौ जोङो बोरैहाय साबना हामना खालामलांनो हायो बेखौ बोरै आब्रुथि खालामलांनो हागोन दा बेनि फारसे जोङो सावरायदों। जोङो आलारि लाइसि होननाय गांसे बिजाब जों दिहुनदोंमोन बेखौ जोङो मैयानि सावरायनायनि गेजेरजों जों 3 बोसोरारि बा बोसोरथामनि उनाव दिहुनलांनायनि जोङो बेखौ थांखि लाबाय आरो बेखौबो थांखि लानाय जागोन जे जोङो बे बिजाबखौ लाइमोन आफादनि जोहै बा बिथांमोननि दारैनो दिहुनजानाय जागोन। मुङा जोंनि निस्मा बिजाब दुलाराय बाथौ गौथुमानो थागोन बेफोरनि समस्त दायित्वफोरखौ जाहाथे लाइमोन आफादा जिहेतु बाहाय गोरों लेखा गोरों जिहेतु फैगासिनो दङ बिथांमोनहा जाहाथे मावनायनि प्लेटफर्मखौ मोनो एक्टिभिटिसफोरखौ मोनो बेनि थाखाय जोङो मैया थांखि आजावबाय। दा जोङो दिनैनि बे कम्पिटिटिभआव मैया जेरै आलासि बिथांमोनहा बुंदों धोरोमारि बिथिङाव दिनै बादायनाय जाबाय बेफोर गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि फरायसा फरायफुबाय थानाय जे फैबाय थानाय जेनेरेसन उन जोलैफोर जाहाथे बिथांमोना बे धोरोमखौ गोबानानै आंनिनो होननाय मोनसे साननाया सोमजियो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै बे जोंनि माखासे बायजोआरि जाथायफोर धोरोमजों लोब्बा गोनां जेरै नोंनि थानसालिनि साब सिखोननि बाथ्रा दिनै नोंनि जिरायसालिनि बाथ्रा दा बे दिन्थिसालिनि बाथ्रा बा दिन्थिफुंनायनि बाथ्रा बेफोर गासैफोरखौ नोजोर बोनानै आरो बोरैबा साबसिन खालामनो हाबावगोन जों मोनसे गिदिरथार बेयो धोरोमारि बे फोसाबनाय नङाब्लाबो बे थानसालिखौ जोङो थानसालिया बोरै गोसो बोजाथाव जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे समायना गेट बा हाबग्रा लांग्रा खालामनायनि जोङो थांखि लाबाय। जों बियो सर्ट टार्म मिसन नङा जों गोलाव बोसोरनि गेजेराव जों बेखौ मावफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों प्लानिं खालामबाय जोङो मैया थांखि आजावबाय। दिनै जों बुंबाय थादों दैदेनगिरिफ्रा फैगोन आरो थांगोन नाथाय जोङो बाहाय दैदेनगिरियाव था दाथा बारग'लां दा बारग'लां जोङो बयबो बाहाय दैदेनगिरिखौल' लामा नायालासिनो खारन बियो जोंनिनो होननानै बयबो जेब्ला गोसोआव सोमजिगोन जों बयबो बाहागो लानायाव ग्रोम ग्रोम जागोन। रावनिबो सायाव लामा नायलायालासिनो बिबानगिरि दं दैदेनगिरिफोर दं बिथांमोनानो मावफुंजोबगोन बे गासै बाथ्राफोरखौ सानालासिनो बियो जोंनिनो खामानि सम बायदि जों बेखौ मावनांगोन थिखानाय समाव जोङो नुजाथिनो हानांगोन सम बायदि जोङो खारफानांगोन आरो बे खारफानाया सोरबा सासे सानै बिबानगिरिफ्रा गले गले खावलायबाल' जानांगौ बेयो जानो नाङा। जोङो प्रग्राम एबा हाबाफारिफ्रावबो थिखानाय जादों बेखौ बोरै आब्रुथि सामलायलांनांगौ हाबाफारिया बोरै आब्रुथि बारग'लांनो हायो बेखौ नोजोर बोनानै हाबाफारिखौ खालामनाय जायो आरो बे हाबाफारि बायदियै जोङो सम बायदि खारफानो हायोब्लासो दिनै हाबाफारिफ्रा खोब समायना रमायना जायो। बेबायदि आङो दिनैनि बा दानि कनफारेन्सआव बेबायदि आब्रुथि गैयै जादों बेखौ बुंनो नागिराखै नाथाय जोङो साबसिनै खालामलांनो बेखौ नाजानांगोन। जोंनि गामियारि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गामियारिनिफ्राय बाहागो लाफैनाय बिथांमोना जों साननांगोन जों बाहाय मानो फैदों मा पार्पसाव मा उद्देশ্যखौ लानानै फैदों बे नोजोरखौ लानानै बाहाय बाहागो लानांगोन। गुबुन नोंनि आयदाफारिफोर बेखौ गासैखौबो दोनथ'नानै जिहेतु जों बाहाय धोरोमनि आयदा बा धोरोमखौ लानानै जों बाहागो लानो फैदोंब्ला
बे धोरोमनि खामानिफोराव जोङो गिबि सानावनो बाहागो लानांगोन गुबुन आयदाफ्रा उनाव थानांगोन आरो दा बेनिखायनो आं खावलायबाय बे जोंनि मिशन लानाय बे जोंनि थांखि आजावनाय जोङो मिशन गोल्डेन जुबिलि होननानै जों बुंनो नागिरदों मानोना जोंनि बिजाब गौथुमा 50 बोसोर जानो बारा गोबाव गैला 12 बोसोरल'सै 12 बोसोरनि गेजेराव गोबां लाइमोनफोर लेखा गोरों ओंखारफैगोन दा बै समाव जे समाव गोल्डेन जुबिलि जागोन सनाथि मायथाइ फोरबो फालिगोन जोङो बे बिजाब गौथुमाव हयथ' बै बिथांमोनहा जोंनि जाखांबोबाय थानाय लाइमोन लेखा गोरों बिथांमोनहा हयथ' खामानि मावनायाव मोजां जागोन आरो बयबो बाहाय लोब फैगोन आरो गुबुन बायजोआरि माखासे दावबायारि बिथांमोनहा मोनसे समाव हयथ' जोंनिथिंबो साबना हामना जाबोयोबा बयबो बाहाय नायगोन फरायलांनायनि मोनसे गोसो जागोन दा बेखौ नोजोर बोनानै जोङो बे मिशन गोल्डेन जुबिलि बा जों सनाथि मायथाइ फोरबोसिमाव बे जोंनि थांखि लानाय जे लांगोना एबा गेट हाबग्रा लामा जों बेखौ मावफुंनायनि थाखाय मैया थांखि लाबाय आरो सदबांसा लाबाय जों जेरैखि जाया बेखौ जयैनो नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों गासै लाइमोन माइनाव गागि आफाद जथायै जोङो नाजाथाबनायनि गेजेरजों बेखौ जोङो साबना हामना खालामनो थाखाय थांखि लाबाय दा ओंखायनो जोङो गोसो बायनो नाङा जोङो नुदों देग्लायहाय एसे गेसें बायदि मोनदों बेयो माब्लाबा गोजौ फारसे दावगोन माबा मोनसे आख' फाख'नि थाखाय हयथ' एसे बे गाहायावबो फैनो नागिरगोन बिनि ओंथिया बे नङा जे बाहाय बाहागो लायाखै गावनि धोरोमखौ गावनि आफादखौ गाज्रि मोनदों बा माबा मोनसे सानदों बे नङा माबा मोनसे उसुबिदा थानायाव मालाबा रांखान्थियारि बिथिङाव मालाबा बबेबा मोनसे नखरारि बिथिंफोराव गामियारि समस्यानि थाखाय हयथ' गोम बाहाय थाफैनो आरो बाहागो लानो हायाखैब्लाबो फैबाय थानाय समफोराव बयबो बाहाय ग्रोमै बाहागो लाफिनगोन बयबो फैगोन साबसिनै जागोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय दा बेनिखायनो बे फुंबिलिनि समाव बे गोथार जे फिरफिला बरायहोनाय एबा बिरहोनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै बेखौ समायना खालामनायनि थाखाय मदद खालामनायनि थाखाय आङो बयनिसिमबो जोंनि बोसोनगिरि बिथांमोननिफ्राय लानानै गागि लाइमोन माइनाव आफाद बे आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आरो मानिथौ गामिनि दैदेनगिरि जोंनि बाथौ ओजा आर'जगिरि गासैनिसिमबो आर'जनि बिबानगिरि नोंथांमोननिसिम गामिनि नुजाफैनाय थान्दै लोगो आइ आफा नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव निस्मा बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावहरनानै बे फिरफिलाजों लोब्बा लानाय जे आंनो फंनैसो बुंथिनाय एबा फोरमायथिनाय बेखिनिखौ आं बावनो फोजोबबाय एसेनोसै जय आफा बोराइ बाथौ।